फोसावनो लादों दा हेडलाइन निउज सानथामनि हाबाफारिजों दिनैनिफ्राय रामफलबिल दखरा एबसुनि बेन्दोंआव सांग्रांथियारि हानजा सुनाया जागायजेनबाय। बाक्सानि मसलपुर बियाबनि सिङाव सानसेयावनो मोन 20 गामिफ्राव कमिउनिटि न'ब्लां लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बाहागो लानानै बुंदों हाग्रामा महिलारिया मसलपुर बियाबाव फैनो गिदों। दिनै बाक्सा जिल्लानि मसलपुर सदरनि बेलगुरि सप्ता बाजारनि साखाथियाव मिनि सिनेमा हलखौ बेखेवदों। उदालगुरि जिल्लानि भेरगाव स्टेडियामाव दिनैनिफ्राय जागायजेनबाय बडलेण्ड गेलेमु आरो हारिमुआरि जुथुमाया। भेरगावआव खुंफुंनाय बे गोनां जुथुमाखौ इएम दावबायसा बर' आरो प्रफेसार शंकर ज्योति बसुमतारिया बेखेवदों। धेमाजिनि गगामुख हालामनि धुनागुरि थराजान कीर्तन हानजानि दैदेननायाव श्रीमद भगवत महायज्ञ पुराण अनुष्ठान खुंदों। सपन कुमार ब्रह्मनि बिथोन होनायाव बर'नि थै मुंनि गोदान सावथुना दिनैनिफ्राय जागायजेनबाय। दिनैनि फोसावनाय दा हेडलाइन निउजआबो एसेनोसै। गोजोन्थों। दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना, जोमग्रा सादोर, ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।